लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं आसा खालामो मोजाङैनो दङ। दायो थामनेल नायना मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ। बिदिबा गाइस भिडिअखौ जागायसै। जोङो दायो फार्स्टआवनो Gmaillखौ अपेन खालायदो। Gmaillखौ अपेन खालायनाय लोगो लोगो जोंनावहाय बिदि पेज फैगोन आरोना। ओमफ्राय दायो दा नोङो अबे Gmaillजों सेन्ड खालायगोन बेखौहाय क्लिक खालायदो। ओमफ्राय दसेनि उनाव नैबे कम पेज लिरनायाव थुदो। बेयाव थुनानै नैबे नैबे टुआव थुनानै सोरनि Gmaillaव हरनो बे Gmaillखौ होदो आरोना। ओमफ्राय बिनि Gmaillखौ होग्रोदो जायखुनु जेनेबा आंनि नामखौ होबाय। आंनावथ' Gmailla मोननै नालाय आंनिखौ होबाय जेनेबा साप'ज नोंसोरखौ मिथिनायनि थाखायसो आरोना। जेनेबा आंनि नामखौ होबाय बेवहाय। दायो आंनि नामखौहाय होग्रोसै र'। दायो आंनि मोनसे Gmail एकाउन्टखौ होबाय आरोना। नोंसोरो मेसेज हरनानै दानो खोन्थागोन आरो। एसे हाबोना हाबा नोंसोरनो लाइभ प्रुफ देखायगोन आं दानो। गाइस नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे। ओमफ्राय नैबे साबजेक्टआव PDF होबाबो जागोन दे जिखुनु। बिनि उनाव एटाच फाइलाव थुदो। एटाच फाइलाव थुनानै बिदि ओंखारगोन आरोना। ओंखारनानै PDF फाइलखौ नागिरदो। बैयावहाय थागोन आरो गोजौआवहाय डकुमेन्टस लिरनायाव थागोन। PDF फाइला डकुमेन्टसआव थागोन आरोना। बे फटकसो गासिबो। दा बिदि पेज गेवनानै नोंथांमोना क्लिक खालायदो। ओमफ्राय बबेखौ सेन्ड खालायनो जेनेबा साप'ज आङो आंनि फट'खौ सेन्ड खालायसै आरोना। नायलांबाय थादों नोंथांमोना र'। बियो आंनि पासबुक बेखौहाय सेन्ड खालायसै आं आंनि Gmaillaवहाय। थांना थाङा जास्ट ओरैनो ट्राइ खालायनायसै आरोना। नोंसिनि सिगाङाव देखायनाय मेसेजआ थांमारो ना थांमारा बेखौ लाइभ प्रुफ देखायनायसै आरो। सेन्ड जाबाय मेसेजआ दायो मेसेजआ सेन्ड जानाय लोगो लोगो आंनि Gmaillaव थांफिनसै। हाबैदोंना हाबैयाखै मेसेजआ। लोगोफोर दायो Gmaillaव फैबाय नै आंनि माबाया मेसेज हरनाया PDF फाइल नैबे। दायो नोंथांमोना आङो खोन्थाखाबाय नै मेसेज फैनायखौहाय बिदि प्रसेस खालायलांबानो PDF फाइला सेन्ड जागोन आरोना। नोंथांमोना सोरबा बांसिन मानसियानो रोङा माने PDF फाइलखौहाय सेन्ड खालायनो Gmaillaव। बिनि Gmaillखौ होदो जेनेबा जोंनि कलेजनि नाम बा कलेजनि नाम होदो Gmail जोंना थाखागोन आरोना। ओमफ्राय दायो लोगोफोर भिडिअखौ शेयार खालायदो। मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालायदो।